लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बराय हरलायबाय लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर। नोंथांमोनजों दिनै संनायनि भिडिअखौनो फिसा ब्लग लानानै फैबाय आरो लोगोफोर। आंहानि संनायनि फिसा ब्लगखौनो नायदोलाय आरो लोगोफोर। नै लोगोफोर आं भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लायाखै, ओमफ्राय दाउ बेदरजों आलु एवदों आरो। नै लोगोफोर आंहा दाउ बेदरजों आलु एवनाया मोनसिगोनानो आरो लोगोफोर। मोनहांहां जानानैसो फिसा ब्लग लानोसै होननानै भिडिअ बानायबाय आरो आं नोंथांमोनजों शेयार बानायनो होननानै। मोनबायानो नै लोगोफोर आंना दाउ बेदरा। नै लोगोफोर माबायदि जाखो मिन्थिला आरो गोथाव जादोंना जायाखै। नै लोगोफोर इखैजा बिलाहिजों ना संदों आरो आङो। मोनसिगोनानो आरो इबो बिलाहिजों नायाबो लोगोफोर। नै लोगोफोर आंना दिनैनि ओंखाम ओंख्रिया मोनबाय नै। ओंखाम दाउ बेदर आलु, दाउ बेदरजों आलु। बिलाहिजों ना। दिनैनि आंनि ओंखाम ओंख्रिया बेनो आरो आलासि। मा होनदो? दिखां र' नोंसोरखौ। इउटुबाव नुगोन आरो नेटानो नाङा इखिजा। इखै नाङो। इसोरासो टाउन खाथि। माथो फन हरबा नाङा? नेटनि आंखाल गैया। इसा सुइस अफ होबाय थायो मबाइलखौ। जोंनाव नेट गैया, इसोरनाव नेट। Netlah. Mangsa kak. Gaya. Mama no. Alas fैदोंमोन आरो आइ आलासिमोन जोंहा आइनि फंबायनि हिनजाव आइ जायो आरो आलासिमोन फैदोंमोन आरो। ओमफ्राय आं बेखौनो थांला बेयावसो भिडिअ लाबाय। भिडिअ लानो मोनाखैमोन नालाय थांनो ओंखारबाय नै लोगोफोर। जोंहानिया आलासिफोर ओमफ्राय जोंहानि आइयाबो आलासि जानो थांफासिगोन आरो आइ आलासिमोनाव। लोगोफोर जोंहानि आइयाबो माबा इयो बाजारसो थांसिगोन आरो आंबो दा मालाय दानो खाबायनो आं दा थारा